रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि खुलुमनायखौ जासिबाय। मानोना 2026 आरो 77 थि माने रिपाब्लिक डे कम से कम एराउन्ड 2500 आर्टिस्ट माने ट्यून अफ वन्दे मातरम मिक्स डेन्स माने आसामनिफ्रायबो बर'फ्रा मोसानो बाहागो मोनदों। बेखौ जोङो मिक्स डेन्सार होनना बुङो। मिक्स डेन्स ट्यून अफ वन्दे मातरम मेथाइखौ मोसानो खाबु मोनदों आसामनिफ्रायबो रायजो राजा नोंथांमोन दिल्लीयाव। थ' बिनिनो नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। दा जोंहा बर'नि गाननाय, बर'नि ट्रेडिसनेल कालचार आइडेन्टिटिजों मोसानो मोनदों। बेयो जोंनि थाखाय जोबोद बाख्नायजाथाव आरो गोग्गाथावना। बे समाव नरेन्द्र मदि प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया नरेन्द्र मदि बिथांनिसिम फार्स्ट अफ अल माने मेनि कंग्रेचुलेसन आरो साबायखर जासिग्रोबाय आरोना। थ' भिडिअखौ नायलांदो।